Thank you also visit खालामफैनायनि थाखाय खामफ्राम होजोब्बाय फेस बरबाद Hello guys, good morning, welcome back to my new vlog. So dan ini vlognya start जादों माने आं दा थांगासिनो दिमाकुसि दैमु नोगोराव आरो माने जेराव बर' साहित्य सभा जागासिनो एज ए अफिशियल फटोग्राफार ओमफ्राय बिथिं आदाम मलेनमोनबो दङ गासिबो जयैनो फटोग्राफि भिडिअग्राफि आरो स' जाखिनि हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मा गोदान नुनो मोनो बेखौ स' नायलांबाय थादो आं सिखारदो माबायाव जादो सिखारदो 5टायाव जाना 5:30 नै 6:30 जाफायो 6टा बाजिनि उनाव मानसि आधा घन्टा बेक खालामनो हायो गिदिर फिसा नुवाखै दा नुवाखै समान बरिया कुकनि आं माने माबा दुगैदों माने दा आसि 200-300 ग्रोब जासिगोन जाबायलै मलेन दे गोगोमनो बेवहाय दखानाव ओइ नै दे नों मा जाहोनो ओमफ्राय आंलाय मानो जाहोनो नों दखान होनो फैदों नोंसो जानोग्रा फुल रेडि वाकिया एखे गोजालै गासिबो फुल गेटआप फुल जाबाय नालाय tani mani embra मोनमारबाय नै कारपासखौ जों इथिंसो खाथि लागोन रेडि मिडिया एक्सट्रा खालामना दोननांगौ न' अलमोस्ट रेडि सेटआप टेस्टिं दाबो जायाखै ना दाबो जायाखै बुस्थुआ बसा एसे गोदान नालाय बियो एसे एडजास्ट खालामनांगौ जादों हाबाफारिखौ जोङो जागायनो थाखाय आखायाव लादों जिरायफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय मा खालामना लानो जुम खालामना लानांगोन मिथिबाय मारै हाथाय गदान मोनबाय ना students दिमाकुसिनि students पीछे देखो पीछे जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय जोंनि गुबुन फरायसालि आरो फरायसालिमानि मोसाखावरि आफादखौ दैदेननाय दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि हाबाफारिया जिहेतु जागायनोसै बिनि सिगां नोंथांमोनखौ जौसाङाव फैनानै मोसाग्राफ्रा बेसे बुरजा 100 बे सावरायनायखौ मा टारगेट नोंसिना मा टारगेट लादों नोंसोर अनलायलायो मा टारगेट देलाय खिथालाय मा टारगेट मार लावथि लानायनि टारगेटा अरुणाचल थांबाय हारसिं थांबाय बिराद बरियायैनो गिदिंबाय
ओमफ्राय आङो सानदोंमोन सेरगावआव लायनो बिराद आपेल नुयोनो आपेल नुयो होननानै थांबाय खिन्थु आपेलानो गैलेसो जाबाय आपेलानो गैला सिजोनानो जोब्बाय ओमफ्राय बे आपेल थाइसेखौनो माथो दुखु नांथाव बेखौनो रेकर्ड खालामनो गोनां जाबाय ओमफ्राय बेखौनो आङो बर'आवबो मोनसे रेकर्ड खालामदोंमोन ओमफ्राय बेखौ फेसबुकआव हगारनायखाय ओमफ्राय नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामनायखाय आङो आरोबाव साबायखर होबावगोन तो आङो बे बर' रावखौ आङो स्कुलावनो सोलोंदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलाव तो बेयावनो आङो 12 बोसोर नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम थादों तो बेयावनो आङो सोलोंदों ओमफ्राय नोंथांमोना मिथियो बांसिन उदालगुरिया एसे सानजारि नालाय तो बेयावनो आङो सानजारि सोलोंग्रोदोंमोन बे सानजारियानो आंनि गुदि होननानै बुंजायो आरो तो बेनिखायनो आङो जेब्ला माने उदालगुरिनिफ्राय आङो तेजपुर थांदोंमोन तेजपुराव सासे लोगो मोनो जनायनि तो बे आंखौ बुङोमोन बिराद एदावोमोन आरो मा हायनाय मा जानायलै बेलाय आङो बुङोमोन ओइ बेयाव हायलाय होनना बुङो मा हायलायसै बेलाय बिराद आंखौ जावोमोन आरो बियो ओमफ्राय बेनो आंखौ बिराद फोरोंबाय एसे बिनि उनाव माने हाई सेकेन्डारि ग्रेजुएसनखौ तेजपुराव फरायनायनि उनाव आङो क'क्राझार थांबाय ओमफ्राय क'क्राझाराव एसे बेयावबो माने रायलायनाया बेयावबो एसे मडिफाइ जाबाय आरो ना आइ कार्ड दङ औ जों खेबनांगौ टाइम गैया बिदि लाइन जानानै जालायनांगौबालाय बोरै जानोनो अनला मोनामखाबायलै मोनामाखै मोदोमखाबाय जोंना खेब चलो पूरा भीड़ जामुंसालि मालेन्दा नोंथ' माबायाव थाइलायावसो आं राननाय मोनबा सालायनानै हरो आइ कार्ड हाबनो होयोना होआ नायनि र' खेबसे होगोन ना अरे भाई फैसा गैथ'वालै टिकेट लानो नागिरनांसिगोन दा गयाबा बबेथिं दङ दा जिउ मोनबाय जिउ गुफुर नुवाखै नोङो नै दा एक्जिबिसनाव गान खननाय सोलिगासिनो जाय जेरै हायो खनगासिनो वाव মাত্র 50 টাকা আমার বস্তুবোৰ टेन्जार बोरै गावख्लायबाय आं मानो गावखायखो गोलावसो लेट्स मा सानदों नोंसोरो एडजास्ट जाहैगोनखौहाय जों नुहुरनो मोना बेनि थाखायनो Good evening. Berapa emra monamarबाय आरोना sana monaबाय emra monamarबाय
नोंथांमोननो मोनसे दखान देखायनि नायगिर आं मिथिबावखौ मोनाखैमोन नायगिरनानै स' बेखौ देखायनि बिराद भिर जायो आरो बेनावल' भिरा बांसिन इखौनो नायनो फैखादोंमोन आङो आमिथे deh lom deh nah itu lom deh post deh sudah hote itu buat bir na tak itu soliasi itu cike oi ang bai tis na kira kasih mi cakap nang bento beri ni jim pitoro bento pura exhibition ni last hah Gaya bisa loh, apa? Business. Thank you also visit खालामफैनायनि थाखाय हायोबा एसे दख'नाफोरबो लाना थांदो फानग्रोलाय आग्लायनायखौ लांगोन आं उनाव मिथि थांसै माबानो गाबोन फैगोन दे बाय सोर मा जानो नै बेयाव जाफैनो हागोन गोसथोनायजों गारजानाय दुखु दखाननि नामा ओंखाम हटेल बेयाव मोनजागोन नोंथांमोना जाफै नै बिथिं ब्लगार केमेरामेन ओमेन केमेरा ओमेन बिथिं बानायगासिनो दाउनि बिखा लकेल ना फारामनि बे दाउ बिखाया लकेल ना फाराम बिसास खालामनाङा बिसोरो सब सावफ्लागासिनो नुदों ड्रामा ब्लगनि थाखाय खालि ड्रामा खालामो सावनोथ' रोंखाया नालाय खामफ्राम होजोब्बाय नै खामफ्राम होजोब्बाय सेस बरबाद बरबाद रोङा माया सेस बरबाद So guys, दिनैनि ब्लगा बेनोमोन जाखिनि हायो देखायबाय एसे बिजिबो थाबाय थारमाने खामानियाव अफिसियेल खामानि नालाय थ' बेनोमोन गुड नाइट बाय बाय